खुलुमबाय रायजोफोर दिनै फुंबिलिनि खौराङाव फिन खेबसेबाव बयखौ बरायनानै लाग्रोबाय। दासिमनि खौरांफोरा जाबाय। गिबि खौराङाव दङ थारैनो फैबाय थानाय समफ्राव फिन आरोबाव भारतआ पाकिस्तान उदखारिनि सायाव गाग्लोबफिनगोन नामा? जों मिथिगौ 2022आव जालांनाय भारत आरो पाकिस्ताननि गाग्लोबनाय जाथायाव गंनैबो हादोरनि माखासे उदखारिफोरजों लोगोसे सरासनस्रा नोगोरारिफोराबो जिउ गोमानो गोनां जादोंमोन। पहलगाम उदखारि गाग्लोबनायनि उनाव भारतआ अपारेशन सिंदूर मुंजों पाकिस्तानी उदखारिनि गोबां खेमजों लोगोसेनो उदखारिफ्राबो जिउ गोमानो गोनां जादोंमोन। दायो फिन बे बिथिंखौ नोजोर बोनानै भारतीय रौनिया हान्जाया थांनाय माखासे दान सिगां अपारेशन सिंदूरनि सोमोन्दै गोदान खौरां फोसावदोंमोन। भारतनि आर्मी चीफ जेनेरेल उपेन्द्र द्विवेदी बिथाङा फोसावदोंमोन दि पाकिस्ताननो मोनसे गोख्रों खौरां दैथायहरनानै बिथाङा बुंदोंमोन जेराव अपारेशन सिंदूरआ दासिमबो सोलिगासिनो दं आरो सुथुरनि जायखिजाया गाग्लोबनायखौ नांगौ बादियै राहा लानाय जागोन। बे बेलायाव जों गोबां खारिथि मोननो हादों। अपारेशन सिंदूरनि सोमोन्दै बिथाङा बुंदों दि जेराव 88 घन्टानि गाग्लोबनायनि समाव जों खालि एयार फोर्सनि अनगायैबो ग्राउन्ड फोर्सखौबो पाकिस्तानखौ फोजोबस्रांनो थाखाय थियारि खालामदोंमोन होननानै बिथाङा बुंदों। बेराफारसेथिं पाकिस्ताननि उदखारिफोरनि हेंथायै गोबां भारतारि रौनिया हान्जानि अपारेशन खालामनाया सोलिबाय थादों। बेबायदिनो जम्मु काश्मीराव गोबांथार उदखारिनि सायाव अपारेशन खालामनाय, बे समावनो गावलायनाय जाथायफ्रा जाबोबाय थादों। बेबायदिनो फिन थांनाय सानखालि जम्मु काश्मीराव पाइकी थिउरियानि गिख्रंथाव गावलायनाय जाथायाव 3 पाकिस्तानी उदखारि जिउ गोमादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला जम्मु काश्मीराव पाइकी आरो गिख्रंथावै उदखारिफोरनि गेजेराव मोगा-मोगि गावलायनाय जाथाय जादोंमोन। मिथिनो मोनदों उधमपुराव पाइकीनि इनकाउन्टार, रामनगराव पाइकीनि गुलियाव थैबाय 3 थिउरिया उदखारिफोरा। एसीएस अफिसार नुपुर बराखौ साननैनि थाखाय सीएम भिजिलेन्सनिसिम दैथायहरनाय जादों। हा रेजिस्ट्रेशन फोरमान बिलाइफोराव बेले-बेजे खालामनायनि अजद नुपुर बरानि सायाव मण्डलनि गेजेरजों गोब्राब बेले-बेजे खालामनाय सीएम भिजिलेन्सआ बरपेटानि 4 मण्डलफोरखौ लिंहरदों आरो 4बो मण्डलफोरा सीएम भिजिलेन्सनि सिङाव नुजाथिदोंमोन आरो सोंनाय फिननाया सोलिदों। सीएम भिजिलेन्सआव नुपुर बरा आरो 4 मण्डलफोरनि गेजेराव मोगा-मोगि सोंनाय फिननाया सोलिदोंमोन। बेनि सिगां सीएम भिजिलेन्सआ बे 4 मण्डलफोरखौबो सोंथि खालामखांबायमोन। नुपुर बराया गावनो मण्डलनिफ्राय लगइन आईडी पासवर्ड लानानै गासैबो थगायनायखौ फोजोबदोंमोन। नुपुर बराया हानि फोरमान बिलाइफोर आरो गोबां गुबुन-गुबुन मावख'गिरिफोरनि बेले-बेजे खालामनायाव गोबां लोब्बा दं। मख'नो गोनांदि सासपेन्ड खालामजानाय एसीएस अफिसार नुपुर बराखौ थांनाय सानसे सिगाङाव सीएम भिजिलेन्सनि रां जाख्ल'नायनि दायाव एसीएस अफिसार नुपुर बराखौ फिन बिथांजोनि मालिगावनि न'आवनो खादोंमोन। बेनि सिगां नुपुर बराया हा थगायनायनि केसाव दायनिगिरि जादोंमोन। बे बाथ्राखौ मख'नो गोनांदि गावनि 6 बोसोरनि हाबा मावनायाव नुपुर बराया कारापसननि केसाव गोग्लैदों। एसीएस अफिसार नुपुर बरानि जाख्ल'नाय आरो बेले-बेजे खालामनायनि खौराङा सोराङाव फैदों। थांनाय 2019 मायथाइयाव आसाम सिभिल सार्भिसाव हाबनानै नुपुर बराया 6 बोसोरावनो गावखौ जाख्ल'नायनि रानि महरै सिनायथि होदोंमोन। बिथांनि सायाव रां जाख्ल'नायनि अजदफोरनि मोनसे गोलाव रिपर्ट दं। नुपुर बराखौ 15 सेप्तेम्बर 2025 अक्ट'खालिबो मोनानि 8 रिंगायाव गिबि मन्थ्रिनि स्पेशल एन्टि कारापसन सेलआ नेमखान्थि बादियै बिथांजोखौ खादोंमोन। 2024 मायथाइनि नभेम्बर दानावबो गरिमारियाव रेभिनिउ सार्कल अफिसार महरै खामानि मावनायनि उनाव नुपुरा बेनि सिगां बरपेटा रेभिनिउ सार्कलआवबो गोबां बेले-बेजे आरो थगायनाय खामानिखौ मावबोदोंमोन। बै बेले-बेजे खालामनायावनो बिथांनि सासे गाहाय हेफाजाबगिरि लाडमण्डल सुरजित देखाबो दंमोन। बिथांमोनखौ जेलाव दैथायहरदों होनना मिथिनो मोनदों। राज्य सोरखारनि समग्र शिक्षा 2023 आरो 2024 बिथांखिनि गेजेरजों पीएम श्री जारागुरि हायर सेकेन्डारि स्कुलाव दाजाबदेरनाय थाखो खथा लुफुंनायखौ मैया बीटीसीनि मावफुं सोद्रोमा रबिराम नार्जारी बिथाङा बेखेवनानै होबाय। राज्योआव गुबुन गुबुन फरायसालिफोराव थाखो खथानि जेंनाजों एबा जेंनाखौ सुस्रांनायनि थांखिजों समग्र शिक्षा 2023 आरो 2024 बिथांखिनि गेजेरजों थाखो खथा लुफुंनानै होनाय बायदिनो मैया पीएम श्री जारागुरि हायर सेकेन्डारि स्कुलाव दाजाबदेरनाय थाखो खथा लुफुंनायखौ बीटीसीनि सोलोंथाइ बिफाननि मावफुं सोद्रोमा रबिराम नार्जारीया बेखेवनानै होयो। बेजों लोगोसे बे फरायसालियाव गंसे लेब आरो गंसे बिजाब बाख्रिखौबो बेखेवनानै होनाय जायो। रबिराम नार्जारी बिथांजों लोगोसेनो बे हाबाफारियाव एमएलए जिरन बसुमतारी, एमसिएलए उइलियाम नार्जारी, बीटीसीनि सोलोंथाइ बिफाननि डाइरेक्टर जगदीश प्रसाद बिथाङाबो बाहागो लाफादोंमोन।
क'क्राझाराव मुलुगनां केन्सार सान फालिदों। केन्सार बेरामखौ थाबैनो हमदांनाय, होबथानाय आरो फाहामथाय होनायनि थांखिजों गासै क'क्राझार जिल्लायावनो मुलुगनां केन्सार सान फालिनाय जादों। जिल्ला सावस्रि आफादनि हेफाजाबाव क'क्राझार केन्सार देहा फाहामसालिजों खुंजानाय बे हाबाफारिखौ जिल्लानि गुबुन गुबुन जायगाफोराव केन्सार बेरामजों सोमोन्दो थानाय जेंनाफोरनि सोमोन्दै सुबुंफोरखौ फोरोंथाय होनो बेनि थाखाय गुबुन गुबुन सांग्रांथि हाबाफारि लानाय जादों। मैयानि बे फालिथायनि बाहागो महरै नार्सिं कलेजनिफ्राय क'क्राझार केन्सार सेन्टारसिम मोनसे सांग्रांथि हानजा सुरनाय हाबाफारि लानाय जायो। बे हाबाफारिखौ KMCH प्रिन्सिपाल डक्टर अतुल चन्द्र बर' आरो क'क्राझार केन्सार सेन्टारनि मेडिकेल सुपारिनटेन्डेन्ट डक्टर नीलमर कुमार सिंगानि नुजाथिनायाव क'क्राझार सानजा जनजाति बिधानसभा बियाबनि MLA लरेन्स इस्लारि बिथाङा बेखेवनानै होदोंमोन। बे हाबाफारियावनो नार्सिं फरायसाफोर, फोरोंगिरि, सोद्रोमाफोर, सावस्रि मावफारिया आरो भलन्टियारफोरा गोख्रोङै बाहागो लादोंमोन। बिथांमोना प्ले कार्ड लानानै केन्सार होबथानाय आरो थाबैनो बेराम फाहामनायनि गोनांथिनि सोमोन्दै सांग्रांथि गोसारहोनो थाखाय स्ल'गान होयो। बे समाव नोंथांमोननि गेजेराव फोसावनो लादों मुलुगनां थाखोनि खौरां। वेनेजुवेला बायदि लोरबां एबा फिसा हादोरखौ आमेरिका बायदि गोहोगोरा हादोरा गाग्लोबनायनि उनाव मुलुगावनो गोख्रों फिनजाथाय सोमजिदों। फारसेथिं वेनेजुवेलाया आमेरिकानि हेंथायै थोंजों दावहा नांनो साहस गैया। नाथाय जुदि दावहाया जामारोब्ला आमेरिकाया वेनेजुवेलाखौ माखासे सेकेन्डनि गेजेरावनो फोजोबस्रांनो हागौ। गंनैबो हादोरनि मिलिटारि गोहोखौ लानानै मोनसे रिपर्टआव फोरमायथिदों। मख'नो गोनांदि वेनेजुवेलायाव आमेरिकाया मिलिटारि गाग्लोबनानै हादोरगिरि निक'लास मादुर' आरो बिनि बिसिखौ थांनाय माखासे दान सिगाङाव खादोंमोन, नाथाय दासिमबो बिथांखौ उदां होआखै। मोनसे रिपर्टआव फोरमायथिनाय बायदिब्ला गाग्लोबनाय समाव आमेरिकानि गोजौ थाखोनि डेल्टा फर्सआ खालामदोंमोन। बे जाथायनि उनावनो मुलुगनाङैनो सोंथि सिखांदों दि जुदि बे दाङाबाजिया आबुं दावहायाव महर लायो अब्ला वेनेजुवेलानि रौनिया हान्जाया आमेरिका बादि गोहोगोरा हादोरखौ माबोरै हेंथा होनो हागोन। रिपर्टनि बायदिब्ला आमेरिकाया मिलिटारि गोहोनि बेलायाव सेथि मासियावनो दं बुहुमनि गेजेराव। वेनेजुवेलाया 50थि मासियावसो दं। वेनेजुवेलानि हाथियार दैग्रा हान्जाफोरखौ नेशनेल बोलिभारियान आर्म्स फर्स होननानै मिथिनाय जायो, नाथाय आमेरिकानिखौ बयनिख्रुइबो गोहोगोरासिन होननानै मिथि मोनो। डक्टर प्रडिउसर दैमारिनो अनुकाराम एक्सेलेन्स एवार्ड 2025खौ मैया होबाय। 2025 बोसोरनि अनुकाराम एक्सेलेन्स एवार्डखौ सोरखारि नङै फसंथान अनकरामआ मैया गुवाहाटी नोगोरमानि श्रीमन्त शंकरदेव कलाक्षेत्रनि श्री श्री माधवदेव इन्टारनेशनेल अडिटोरियामाव बान्था होनाय हाबाफारियाव डक्टर प्रडिउसर दैमारिनो होयो। मख'जाथाव दि गुबुन गुबुन बिथिङाव जाफुंसारनाय आरो बिहोमा होनाय सुबुंफोरनो बे बान्थाखौ होबोनाय जादों। डक्टर प्रदीप दैमारिया हाथाइनि बेराम फाहामथायनि बिथिङाव बिहोमा होनायनि थाखाय अनुकाराम एक्सेलेन्स एवार्ड बान्थाखौ होनाय जादों। मख'नो गोनांदि डक्टर प्रडिउसर दैमारिया बर' बिजोङाव एबा बर' बिजोंनि फरायसालियाव फरायनाय गिबि हाथाइनि डक्टर जाजेनदोंमोन। बिथाङा सुख्लाय सेरफां ओनसोलनि जाब्रांपारा गामिनि आजिरा मोननाय फोरोंगिरि बेलिचरन दैमारिनि देरसिन फिसाज्ला होनना सिनायथि मोनदों। सोनाब बंग'नि गिबि मन्त्रि ममता बेनार्जीआ हादोरसायाव सोलिबाय थानाय SIR खान्थिखौ लानानै जौसिन बिजिरसालियाव मोनसे आर'जलाइ गथायदों। बिथाङा सासे उकिल महरै बिजिरसालियाव गावनो बाथ्रा दान्थेलायनायनि गनायथि होदोंमोन। बे खौराङा हादोरनाङैनो गुवारै सावरायजादों। बे आर'जलाइखौ लानानै गिबि मन्त्रिया जौसिन बिजिरसालियाव नुजाथिनायनि उनाव बिजिरसालिनि लांगोना आरो बेनि खाथि खाला रैखाथि राहाफोरखौ गोख्रों खालामनाय जादोंमोन। मख'नो गोनांदि जुदि बिजिरसालिया बे गनायथिखौ होयो अब्ला ममता बेनार्जीआ हादोरसानि गिबिसिन जिरायनाय गिबि मन्त्रि महरै जौसिन बिजिरसालियाव गावनो गसर थिसननो थाखाय मोनसे जारिमिनारि बिदिन्थि गायसनगोन। गावनि आर'जलाइयाव गिबि मन्त्रिया सोनाब बंग'आव बिसायख'थि आय'गजों खुंजानाय स्पेशेल समब्रि रिभिजन थामहिनबा SIR खान्थिखौ जुजिदों। ममता बेनार्जीनि अजद होनाय बायदिब्ला बे खान्थिया गोबां अनजिमानि नंगुबै आरो थार भट होगिरिफोरखौ भट सोगिरि फारिलाइनिफ्राय एरख'नायनि खैफोद सोमजिहोदों, जायनि थाखाय नोगोरारिफोरनि भट होनायनि मोन्थाइखौ खहा खालामनो हागौ। ममता बेनार्जीआ दाबि खालामदों दि सोनाब बंग'आव सोलिबाय थानाय SIR खान्थिखौ बोखारनांगौ आरो 2026 मायथाइनि बिधानसभा बिसायख'थिखौ 2025 मायथाइनि दानि भटार फारिलाइनि सायाव बिथा खालामनानै खुंफुंनांगौ। गिबि मन्त्रिया फोरमायनाय बायदिब्ला 2002 मायथाइनि गोजाम भटार फारिलाइनि सायाव बिथा खालामनानै आरो बांद्राय गोख्रों नेमफोरखौ मानिनानै लानाय बे खान्थिया सरासनस्रा सुबुंफोरखौ नाङा फाङा दुखु होदों।
फारसेथिं बे आर'जलाइयाव ममता बेनार्जीआ बिसायख'थि आय'गनि 24 जुन 2025 आरो 27 अक्ट'बर 2025 अक्ट'बरनि बिथोनखौ बोखारनो दाबि खालामदों। बिथाङा बुंबावोदि भटारफोरनि मुंफोराव बानाननि एसे गोरोन्थि, बैसोआव एसे फारागथि एबा बिमा-बिफाफोरनि मुंफोराव फारागथि गैयैनि थाखाय नटिस होनाय जादों। बेबायदिनो ममता बेनार्जीआ बिजिरसालिखौ बैफोर बायदि आदबफोरखौ दोनथ'नो थाखाय खावलायदों आरो बिसायख'थि बिबानगिरिफोरखौ सोरखारि रेकर्डनि सायाव बिथा खालामनानै गावनो फोसाबनो बिथोन होदों। बिथाङा आधार कार्डखौ सिनायथिनि थार फोरमान महरै गनायथि होनो दाबि खालामदों आरो भट होगिरिफोरखौ खनले उफ्रा फोरमान बिलाइफोरखौ जमा होनो नारसिननो नाङा होनना बिथाङा खावलायदों। कार्बि आंलं हाजोआव हाग्रा माफियाफोरा उदाङै खामानि मावगासिनो दं। कार्बि आंलं हाग्रा बिफाना नोजोरनिफ्राय गोजानाव गोग्लैदों। मोनफ्रोमबो हाग्रा माफियाफोरा बलेर' पिकआपआव आरो गुबुन गारिफोरखौ बाहायनानै कार्बि आंलं हाजोनिफ्राय गुबुन आन्दोनि लामाफोरनि गेजेरजों दंफांफोरखौ रोगागासिनो दं। बिसोरखौ हादोरारि राजालामा 715 जरहाट, गलाघाट आरो गुबुन थावनिफोराव दैथायहरनाय खामानिखौ मावदों। रबिबारनि बेलासियाव बकाकाट खोन्दोआरि हाग्रा मावख'गिरिनि मावख'आव नागिरनाय समाव 715 नं माहारियारि राजालामायाव थानाय बकाकाट टाउननि गेजेराव थानाय चट्टीयनारायण सेवा सदननि साखाथियाव गंनै गारि सालायगिरिजों लोगोसेनो 3 सुबुंफोरजों लोगोसे आरोबाव बेसेन गोसा दंफांजों बुंफबनाय गंनै बलेर' गारिखौ हमनो हादों। मोनसे सुलुंनिफ्राय रिपर्टखौ मिथिनो मोननानै बकाकाट खोन्दोआरि हाग्रा मावख'गिरिनि मावख'नि हाग्रा बिफाननि मावथिफोरा बे संदाननायखौ खालामदोंमोन। जब्द खालामनाय गंनै बलेर' गारिखौ हाग्रा बिफाना कार्बि आंलं हाजोनिफ्राय बकाकाट जानानै जरहाटसिम दंफां लांनो नाजानाय समावनो हमदोंमोन। मोनसे बलेर' पिकआपनि गारिनि नम्बरा AS03CC0260 होननानै मिथिनो मोन्दों आरो गुबुन मोनसेया नम्बर प्लेट गैयामोन होनना रिपर्टआव फोरमायदों। बिटिसिनि दाब जायगायाव जौ जुवानि आड्डाया अपेनलि सोलिनायखौ नुनो मोन्दों। बेबायदिनो लासै अदालगुरि जिल्लानि मासबादआवबो जुवा गेलेनाया मोनसे सानफ्रोमबोनि हुदा जानानै फैदों। मासबाद सप्तायारि हाथाइनि खाथियाव जुवा गेलेनाया गोख्रोङै सोलिगासिनो थानायखौ नुनो मोन्दों। मोनफ्रोमबो मंगलबाराव मासबाद सप्तायारि हाथाइनि साखाथियाव जुवा दाइस होनाय भिडिअ'आ समाजारि बिजोङाव गोसारदों। साखाथियाव थानाय मासबाद पुलिस थानाखौ नेवसिनानैब्लाबो आयेन बेरेखायै गावसोरनि जुवा गेलेनायखौ देरसिन खालामदों आरो सोलिबाय थानायखौ नुनो मोन्दों। मासबाद पुलिस थानानिफ्राय फ्राय 500 मिटारल' गोजानाव थानाय जुवा गेलेग्रा थावनिखौ पुलिसा नुयैनि थाखाय माखासे रायजो राजाफ्रा अजद दिखांदों। मख'नो गोनांदि मासबाद ओनसोलनि गोबां नखरफ्रा जुवा गेलेनायनि जाहोनाव गाज्रियै खहा जालांनो हमदों, जेराव नखरनि रांफोरा खावसे खहा जादों। जुवा गेलेनायाव मिथिनो मोनबावनाय जादोंदि बे जुवा गेलेग्रा थावनिया साननि समावनो खुलायै सोलियो आरो मासबादनि सांग्रां थागिबिफ्रा आयेन बेरेखायै बेबादि गेलेनायखौ होबथानो थाखाय जिल्ला पुलिस गाहायखौ दाबि खालामदों। बर' समाजाव आथिखालाव हाबा जाखानाय फिसाय गोनांखा गथ' गोनां आइजोफोरा गावनि फिसाय गारनानै खारनाय, गथ' गथाय गारनानै गुबुननि हौवा एबा सेंग्राजों खारनाय जाथाया गोदान बाथ्रा नङा। गोबां खेब खोनानो मोनबाय थानाय बायदिनो फिन आरोबाव चिरां जिल्ला बिजनी कुमारसालि गामिनि आनन्द मोसाहारिनि बिसि 5 बोसोर बैसोनि फिसाजो गोनांखा सोरजिला मोसाहारिया थांनाय 13 जानुवारि खालारनिफ्रायनो गोमानानै दं। नखरनि सुबुंफोरा नागिरनानै दासिमबो मोनाखै सोरजिला मोसाहारिखौ। बेनिखायनो सोरबाफोर नुसनबायोब्ला जानबुं नम्बर 9611201960 नम्बराव खोन्थाहरनो खावलायदों फिसाय आनन्द मोसाहारि बिथाङा। उत्तर प्रदेशनि गाजियाबादआव मोनसे दुखुनांथाव जाथाय जादों। 3 बिब' बिनानावा 9 थाला बिल्डिंनिफ्राय बाज्रुमनानै गावसोरनि जिउखौ फोजोबनानै लादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला साथामबो हिन्जावसाया अनलाइन गेम गेलेदोंमोन, जायनि जाउनावनो बेबादि भुगिनांनो एबा बेबादि जाथाय जादों होननानै रिपर्टआव फोरमायथिदों। मिथिनो मोन्दों टास्क बेस्ट करियान लाभार मुंनि गेम गेलेबाय थायोमोन 3 हिन्जावसाया। बे गेमनि थाखायनो 3बो थैदों होननानै सन्देह खालामनाय जादों। थैनाय हिन्जावसा 3नि बैसोआ 16 बोसोर, 14 बोसोर आरो 12 बोसोर बैसोनिमोन। जाथाया हरनि 2 रिंगायाव भारत सिटी ससाइटिनि बिल्डिंआव जादोंमोन होनना रिपर्टआव फोरमायदों। तामुलपुराव हाग्रानि मैदेरनि गाग्लोबनायाव बिसि फिसायनि जिउ खहा। थांनाय हराव तामुलपुर जिल्लानि बारो भुटान सिमानि सिङाव थानाय एनसि आंगारकाटा सिङाव थानाय नतुन बस्ती गामियाव हाग्रानि मैदेरनि गाग्लोबनायाव 2 बिसि फिसायनि जिउ खहा जादों।
जिउ गोमानाय सुबुंखौ सावथाल हारिनि मंगल चरण 52 बोसोर बैसोनि आरो बिसि पार्बती टुडु 46 बोसोर बैसोनि होनना सिनायथि मोन्दों। सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला हाग्रानि मैदेरा हरनि समाव बिसि फिसायखौ गाग्लोबदोंमोन आरो बिसोरो जायगायावनो थैनो गोनां जादोंमोन। बिसोरनि न'खौबो खहा खालामनानै गालांदोंमोन आरो गाफायनानै गालांदोंमोन होनना मिथि मोन्दों। मख'जाथाव दि बाक्सा जिल्लायावबो हाग्रानि मैदेरनि गाग्लोबनायाव 2 सुबुंनि जिउ खहा जानायनि जाउनाव बे ओनसोलाव दुखुनांथाव थासारि फैदों, जायनि जाउनाव ओनसोलाव मानसि आरो मैदेरनि गेजेराव दाङाबाजि बांनायनि जाउनाव गोबां जिंगा सिखांनाय थासारि सोमजिखांदों। कलियाबरनि सासे कंग्रेस मावथिया किडनी ट्रान्सप्लान्टनि थाखाय हेफाजाब बिनानै कंग्रेसनि एमपि गौरव गगৈनिसिम आर'जलाइ हरदोंमोन। खावलायनायनि सायाव बिथा खालामनानै गौरव गगৈआ किडनी ट्रान्सप्लान्टनि थाखाय बे सुबुंनो 500 रांल' गथायदोंमोन। बे जाथायखौ लानानै ससियेल मिडियायाव गुवारै सावरायनाय जादोंमोन। बे आयदाखौ ससियेल मिडियायाव सावरायजाखांनाय एबा सावरायबाय थानायनि उनावनो हादोरसानि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङाबो बेनि सायाव फिनजाथाय फोरमायदों। बिथाङा बुंदों, जेराव सासे खौरांगिरिनि सोंनायनि फिननायाव गिबि मन्त्रिया बुङोदि जुदि बे सुबुङा बिथांनिसिम खावलायनायखौ हरनायमोनब्ला गोबां बिबांनि हेफाजाब होनो हागौमोन। गौरव गगৈआ थारैनो 500 रांल' होदोंना होआखै बेखौ रोखा मिथिनाय जायाखै। गौरव गगैआ माबोरै मदद खालामदोंमोन बेनि सायाव जेबो बिबुंथि होनो गोसो गैया आरो खौरांगिरिफोरखौ आं बे आयदानि सायाव थोंजोङै गौरव गगैनावनो सोंथि खालामनो थाखाय आसामनि गिबि मन्त्रिनिफ्राय एबा गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा खावलायदों। बे आयदाया सिगांनिफ्रायनो ससियेल मिडियायाव राजखान्थियारिनि बिथिंजों दान्थे-बिदान्थे सोमजिहोदों होनना रिपर्टआव फोरमायदों। थांनाय मोनायाव सोनाब कार्बि आंलंनि मैलुरनि नबाय बिल बाजाराव गिख्रंथाव अर खामनाय जाथाय जालाङो। अर खामनायनि जाहोनाव गं 14निबो बांसिन दखाना सेवहांगार जायो। गेलामाल दखान, जि-जोम, बिजाब फानग्रा गलाफोरजों लोगोसे लाख लाख रां आरो गोबां मुवा बेसादफोर फानग्रा गलाफोरा सिलिंखार जादों। फालांगियारि फसंथानफोरा आबुङै सिलिंखार जानायनि उनाव जायगानि सुबुंफ्रा अजद होदों दि अर खोमोरग्रा हानजाया जाथाय जानाय जायगायाव गोबां समनि उनावसो सहैयो आरो अरखौ खोमोरो। बेराफारसेथिं अर खामनायनि जाहोनखौ दासिमबो मिथिनो मोननाय जायाखै। दा बे समाव गोहोम गोग्लैनाय फालांगियारि दखाननि बिगोमाफोरा जोबस्रांनाय आरो खहा जानांनायनि थाखाय लोरबां जादों एबा लोरबां जानानै दं। बेराफारसेथिं कार्बि आंलं खुंथाय सोरखारा थाबैनो खहा जानांनाय नखरफोराव अनसुंथाइ होनो खावलायदों। ओनसोलनि थागिबिफोरा जानो गोनां बिधानसभा बिसायख'थियाव 1 नं गसाइगाव बिधानसभा बियाबाव बिपिएफ दोलोनिफ्राय सागर बसुमतारिया बिजाथि मोननो हास्थायदों, जेराव सागर बसुमतारिनो बिजाथि होनांगौ होननानै गोबां रायजो राजाफोरा हास्थायदों। गसाइगावनि हाब्रुबिल गामिनि थागिबि बयजोंबो मिथिजानाय मुंदांखा फालांगिरि सागर बसुमतारिखौ बिधानसभा बिसायख'थियाव बिपिएफ दोलोनिफ्राय गसाइगाव बियाबाव बिजाथि महरै हास्थायदों। गोबां रायजो राजाफोरा बिथांनि समाज सिबिनाय आरो रायजो राजाफोरजों मोजां सोमोन्दो थानायखौ नोजोर लाखिनानै बिपिएफ दोलोआ बिथांखौ बिजाथि महरै फसङोब्ला देरहासार खालामनो थाखाय मैखोमै खामानि मावनो साखाफारा जानानै दङ रायजो राजाफोरा। बेनिखायनो बिपिएफ दोलोनि आफादगिरि एबा बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलारिखौ गसाइगाव बियाबाव सागर बसुमतारिखौ बिजाथि होनो थाखाय खावलायहरदों गसाइगाव बियाबनि रायजो राजाफोरा। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्सन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयि समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लग इन खालामनानै लाग्रोनांगोन।
बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयि समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लग इन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा।